दसे जायगाखौ बेरायनो थाखाय ओंखारदों जों नै फिशिं खालामगासिनो नाखौ खयथा मोनखो मोनबाय दासो मोनहांदों जोङो हेलो फ्रेंड्स दासो सिखारजोबदों एसे मैया मोनायाव पार्टी एन्जयमेन्टआ बारा जादोंथ' स' लोगोफोर मैया एसे पार्टी सार्टी खालामनानै उन्दुनाय जाहैबाय मेंबायबो एसे थाब उन्दुदों दिनै जों ओमफ्राय सिखारबाय नै जोंना हटेला बेनोमोन मैया बै थुम्बु लुनायावनो टेन्ट खालामनायावनो पार्टी खालामदोंमोन जों दा देखायसै जायगाखौ एसे गिदिंनानै बिराद मोजां जायगाया बै गोजौथिं थांबावनांगौ दं गाखोनो हागोन ना हायाथाय अन्थाइबारिया इयौ लागाव जिखुनु नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ लोगोफोर आरो एन्जय खालाम आरो जुदि सोरबा मेघालया ट्रिप खालामनो बा माबा मेघालयाल' नङा आलदा जायगा बेरायनोबाबो जोंखौ खबर खालामनो हागोन जों जोंनि ट्रेभेल एजेन्सिनि लिंकखौ गाहायाव डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय नमेड्स रुफ स' लोगोफोर जिखुनु ट्रेभेल खालामनो मानो एनिवेर एक्सप्लर जायगा जा आनएक्सप्लर जायगा जा जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नमेड्स रुफखौ बाखि आंनि बे ब्लगिं भिडिअखौ नायलांबाय था बिराद मोजां मोजां जायगा देखायबावगोन बे दा जों थाफैनाय जायगाखौ मावफानलुर होनो नै जों दासो ब्रेकफास्ट खालामनो फैदों बे जोंनि ब्रेकफास्ट लान्च डिनार खालामग्रा जायगा मेनेजारा बेयावनो थायो हटेलना बेनो नायजोबो थ' लोगोफोरजों दिनै एसे एक्सप्लर खालामनो ओंखारबाय मावफांलुर जाखांबाय जों ब्रेकफास्ट दा एसे दावखोगासिनो गोजौआव नायलांबाय था जों बेहाय दावखोगासिनो बेखौनो होनो मावफानलुर One more blogger, upcoming blogger. YouTube channel दंखायो बेना खिन्थु Wow, what a view. नुबाय लोगोफोर बा बेसे समायना रमायना हाजो बे वाव गोजा गासिबो वाव सार'दिगि वाव लोगोफोर बेयाव जिअ नेटवर्कबो नाङोनो एयारटेलबो नांगोन ओरैबायदि डेन्जार जायगा जों हाजो गोजौआव थांसिगोन बैहाय ओरैबायदि क्लिनलिनेस मेनटेन खालामो मिथिबाय बै गोजौ हाजोथारावबो डास्टबिन नुयो बिसिना स' बेखौ सोलोंनांगौ जे जायगायाव टुरिस्ट डेस्टिनेसन थायो बे टुरिस्ट डेस्टिनेसन जायगाखौ एकदम साफ सुथ्रा मोजां क्लिनलिनेस मेनटेन खालामनानै दोननांगौ होमबासो मानसिफ्रा फैनो लुगैयो मोजां मोनो फैनानै उफ मेंबायलै वाव दसे फट' खेबजानांसिगोन बेयाव बिराद मोजां जायगा
नायनो हागोन नै हिट जायगा अन्थाइबारि गोजा हेप्पी जायगाया हिट खिन्थु वाह गाइस जा गोजौ लाइट लुम बायदिसो मोनबाय आं मेंलायलायबाय बै माबे चार्ज ना माबा दं नै लोगोफोर आं दहाय क्लिनलिनेस डास्टबिननि खोथा होननाया नायनो हागोन नैबेयावबो डास्टबिन दं मोनसे नै बेहाय मोनसे डास्टबिन दं आरो बैहाय मोनसे दंबावो डास्टबिन लोगोफोर बेबायदि मेनटेन खालामनायखौ सोलोंनांगौ awesome जायगा लोगोफोर awesome तो फ्रेंड्स अभी एकदम मावफानलुर हिल्स के एकदम ऊपर व्यू पॉइंट में है हम लोग बहुत ही अच्छा awesome जगह है देख सकते हो व्यूज इधर से भी रास्ता है नीचे जाने के लिए ट्रैकिंग करने के लिए बहुत ही अच्छा जगह है इतना दूर होगा मैं नहीं जाऊंगा तो गाइस आप लोग देख सकते हो रास्ता यहाँ से ट्रैकिंग होते हुए एकदम नीचे तक जाता है लोग ये उस वाले रास्ता से सीधा इधर आके लोग यहाँ पे रह जाता है व्यू पॉइंट क्योंकि आगे इधर जाने के लिए अलाउड नहीं किया है अभी रास्ता ब्लॉक किया हुआ है क्योंकि ये प्राइवेट प्रॉपर्टी होगा तो इसमें नो पार्किंग भी दिया हुआ है फाइन है 200 रुपया का अगर पार्किंग किया किसी ने तो गाइस आप लोग देख ही सकते होंगे बहुत ही अच्छा नज़ारा वंडरफुल व्यू बहुत ही ऊपर है दोस्त लोग बहुत थक गया मैं बहुत दिनों बाद ट्रैकिंग कर रहा हूँ एक्चुअली पहले तो हिमाचल वगैरह जाता रहता था अभी कोविड के बाद में से थोड़ा कम ही हो गया घूमना फिरना लेकिन अभी फिर से कंटिन्यू किया है तो दोस्त लोग आप लोग मेरा वीडियो एंड तक देखते रहना और आगे भी देखते रहना आगे भी मैं ऐसे ही बहुत ही अच्छा वीडियो लाते रहेंगे आप लोग के लिए क्योंकि ट्रैवल तो मैं बहुत करता ही रहता हूँ बिकॉज ट्रैवल इज़ माई हॉबी इज़ माई पैशन सो गाइस एंजॉय करो मेरा वीडियो और आगे देखो व्यू और प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब करना मत भूलना क्योंकि आप लोग की सपोर्ट की बहुत ज़रूरत है मुझे तो फ्रेंड्स अभी हम वापस चल रहे हैं मैं उल्टा चल रहा हूँ लेकिन क्योंकि उल्टा ही व्यू अच्छा दिखेगा देखो गाइस बहुत ही अच्छा जगह है ऑसम जगह है जा थाबायबाय जों जा गिदिंबाय नै दा नैबेयाव फैलायबाय नैबे अन्थाइबारिथिं बैखौ गिदिंजोब्बाय खस्थ'मारलै बेरायनांगौआबो लोगोफोर माबायदि मोनदों जायगाफोरखौ कमेन्टआव खिथाहरलायदो बयबो एसे जायगाखौथ' आं बिराद फसायबाय बे जायगायाव फैफिनगोन आं मालाबा वाव नै आसोलफोरा
फट'खौनो खेबजाबाबो थोला वाव ओइ जों थानाय न'खौ नुहुरलायो हिट जायगा